अभी बहुत हो गया, करके दिखाइए, देखते हैं। हाँ मैं भी दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव दाथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिनजाव गैया होनना सानना लाजोबदो गासिबो आरोना रायजो राजाखौ आं नोंनि फिसायजों मिन्थिबाय फट' लानो होननानै आं लायाखै मिन्थिबाय नोंनि हौवायासो आंजों लादों जानांगौ मिन्थिबाय आंजों सोर फट' लायो सोर फट' लाया आरो मानो बेबायदि पस्ट होनांगौ आंखौ बदनाम खालामनो दा नागिरखा मिन्थिबाय मोनगोनबो थांनानै दोखो दोखो मिन्थिबायना आंखौ माथा गरम दा खालामखा जानला मोनलानो आंनि लोगोफोरा मा सावला नों मालायनि न'खरखौ सावनानै होनो नागिरदोंना नोङो हेलौ लोगोफोर खुलुमबाय आं बि गार्लसनि बिमा आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों आं थानो सुखुथाराखै लोगोफोर एसे नायलांदो आंनि बुंनायफोरखौ लोगोफोर आं भिडिअखौ जागायजेननोसै मानो होननानै बुङोबा आं बिराद रागाबो जोंदों आरो दुखुबो मोनदों बिहा मानो मालाय फिसाय गोनांखाखौ मानो बेबायदि गोसो नांगौ लोगोफोर बिहा हौवायानो जोब्बायमोन नामा दुनियाव हौवा गैलामोन नामा बिहा हा सासे हिनजाव बिनि हिनजावखौल' रायनानै जाया एन्टारटेनमेन्टखौ मानो रायाखै बिसिखौल' रायनानै जागोन नामा बिसिखौल' रायनानैथ' जाया बिसिनावल' गैया दाया नोंखौ बिसिखौल' रायनो थाखाय जेनेबा नोंनि बिमाया फोरोंदों ना नोंनि बिफाया फोरोंदोंमोन नों बुंहर लोगोफोर जोङो माखासे समनिफ्रायनो नुगासिनो ससियेल मिडियायावहाय बर'निनो इउटुबार्स एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि भाइरेल भिडिअ जोङो नालि बसुमतारी आरो भुमिका मुसाहारिनि गेजेरावहाय गोबांथार बेले बेजे बेफोरबायदि दावराव दावसि ससियेल मिडियायावहाय नायगासिनो दङ बेखौ लानानै माखासे बिया जाखानाय सुबुंफ्राबो गाज्रि मोनदों गोबांथार सोंखारिदों बिगेल्सनि बिमायाबो बेयावहाय हामजानायखौ मोनाखै जों बेखौहाय भिडिअनि गेजेरजोंहाय खोनानो मोनदों आरो गोबांथार सुबुंफ्रानो नालिखौ बुजायदों आरो भुमिकाखौथ' जोङो मिथिखागौ भुमिका मुसाहारिनि बिनि आखल आखुआ माबायदि आखुनि बेखौ जों बयबो मिथिखागौ दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायदो जोङो बे भिडिअखौ नायोब्ला नालि एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड भुमिका सिगांनिफ्रायनो बिसोरो सानैजों गुलि गुलि थादलायो आरो बिसोरो सानैजों खायदावलायो जंखायलायो दा जुलि जाखांनायनि उनावबो जुदि नैबेफोरबायदि भिडिअखौहाय नुयोब्ला बिनि बिसिया एसेब्लाबो गेरेन्टि सानखागोन गावनि बिसायखौहाय बुजायनो थाखाय बियो हास्थायखागोन आरो बै गुलि गुलि थानाय जे आखल गैयि आइजो बेखौहाय बियो सोंखारिखागोन नाथाय बेबायदि जानाय समावहाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआ गावनि बिसिखौ बुजायनो नागारै बिसिखौ रायदोंसो खोनासं भिडिअ रेकर्डखौ हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय हिनजावखौनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरोना खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव दाथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिनजाव गैया होनना सानना लाजोबदो गासिबो आरोना रायजो गैया बुस्थालि खृष्टानजों उन्दुहैनो दिनै आं फुरा डाइभर्स होबाय आरोना खुनु आं हिनजावजों लिंक गैला दिनैनिफ्राय बेबो आंनि न'आव दाफैदों आंबो बिनि न'आव दाथ' थांखाया बिसिनि न' बे आलदा खोथा जिखुनु आंखौ दिनैनिफ्राय हिनजाव गैया होनना सानना लाजोबदो गासिबो आरोना रायजो राजाफोर डाइरेक्ट रायजो राजाफोर आङो भिडिअ रेकर्डखौहाय गासैखौबो नोंथांमोननोहाय खोनासंहोनाय जायाखै नाथाय सोरबा सोरबा इउटुबार्सफोरनि गेजेरावहाय बे भिडिअ रेकर्डआ कमप्लिटलि दङ बेयावहाय मान सन्माननि खोथा दङ एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड नालिया ओरैबायदि गाज्रि गाज्रि बिसिखौहाय रायदों सोरबा हौवाजोंहाय उन्दुदों होननानैबो बियो बेयावहाय बुंदों आरो गाज्रि गाज्रि खोनासंथावै रावफोरखौहाय बियो बाहायनायनि थाखाय आङो माखासेखौ मिउट खालामनानै होनाय जादों रायजोफोर मानो होनोब्ला आंहाबो सासे एसे इउटुबार हिसाबै मान सन्माननि खोथा दङ बेफोरबायदि भिडिअखौहाय रायजो राजानि सिगाङावहाय खोनासंनो थाखाय आंबो हाया जायफ्रा साननो रोङा बिथांमोनासो बेबायदि गाज्रि गाज्रि भिडिअखौहाय हगारनानैहाय
समाजनि रायजो राजाफोरनोहाय खोनासंहोयो दिनै आं बेखौनो बुंनो सानदों मेन गेरेन्टिया जाहैबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड आरो भूमिका बिसोर सानैनिनो गेरेन्टि सासे जुलि जाखानाय हौवाया सासे जुलि जायै हिनजावजों मानो बाराव थांनानै रंजाहैखो मानो नाज्रेद नुज्रेद मोखां खेबख्लाबलायनाय बेफोरबायदि भिडिअखौहाय लाहैया दा गेरेन्टिया बेनो रायजोफोर संसार जाखानाय मानसिया जुदि सोरबा संसार जायै जुलि जायै आइजोजोंहाय थायोब्ला बेखौहाय बिनि बिसिया एसेब्लाबो गेरेन्टि सानखागोन आरो जोङो सिगांनि भिडिअखौ नायोब्ला एन्टारटेनमेन्ट वर्ल्डनि गोसोआ जोबोद लोरबां दा बेखौ नुनानैनो नालिनि बिसिया उनाव बारा जालांगोन साननानैहाय भूमिका मुसाहारिखौहाय सोंखारिदोंमोन जानो हागौ नाथाय भूमिकाया बिनि बिसिखौहाय बुजायनो नागारो रागा जोंनानै गाज्रि गाज्रि राव बुंनानै बेखौ रायनायखौहाय जोङो नुनो मोनदों बेनिखायनो नोंथांमोनाबो सावरान भूमिका बायदि आइजोखौ जुलि जायोब्ला सोरबा सानसे नङा सानसे पस्तायगोन बुजायनांगौमोन बियो सरि बिनांगौमोन आरो एन्टारटेनमेन्ट वर्ल्डआबो गावनि बिसिनावहाय सरि बिनांगौमोन आरोबाव आं माब्लाबाबो बेफोरबायदि खालामला होननानै नाथाय बियो गावनि बिसिखौ रायनानैसो दुखु होदों जुदि जुलिखौ जानो गोसो गैयामोनब्ला बे गावनि बिसिखौहाय गाज्रि होननानैहाय मिथिदोंमोनब्ला मानो जुलि जाया सासे आइजोनि जिउखौहाय बेफोरबायदि संहार खालामना होनो गोनांथियानो गैयामोन नानि फंबाय नोंथ' बयजोंबो सिनायजानाय बर'फोरनि गेजेरावहाय नोङो सासे मिलियन साबस्क्राइबार मोननाय सासे सुबुं थेवबो नोङो गावनि मान मर्यादाखौहाय लाखिनो रोङाब्ला इयुननि समाव नोङो पस्तायगोन दा बेनिखायनो आं बुंनो सानो नोंसोरो जाय हिनजावखौहाय नोङो जुलि खालामबाय नोंनि असे हिनजावजोंनो गोरोबलायनानै था गुबुना जिखि खालामा मानो जिखि नासया मानो नोङो गावनि बिसिजोंनो गोरोबलायनानैहाय संसारखौ थैजासे जालां संसारखौ नोंसोरसो जागोन बेनिखायनो नोङो गावनो उन सिगां साननानै गावनि हिनजावखौ नोङो मोजाङै बुजायनानै बजबलायनानै था भूमिकाया सासे आखल गैयै आइजो साफ्रोमबो मिथिगौ बिनो नांगौ ससियेल मिडियायावहाय गावनि नामखौहाय फेमास खालामनो बेनि अनगा बेहा जेबो हास्थायनाय गैया आरो जुदि भूमिका बायदि आइजोखौ नोङो जुलि खालामोब्ला निश्चय उनाव पस्तायगोन स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गेरेन्टि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो भिडिअखौ जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि